नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे गोदान टपिक आरो नोंथांमोना मिथिनो हागोन आरो बेखौनो आं बुंनो सानो सिगाङाव जोंनि माखासे बाहाराव थाहैनाय माखासे जोंनि माखासे बर' फिसाफोर एबा बर' आंनि माखासे आदै मादै माखासे आंनि बिदा फंबाय बा आंनि बिथांमोन बा नोंथांमोन दा नोंथांमोननिसिम मोनसे इनफरमेसन जायफोर माने दासिमहालागै दा ट्रेना खारगासिनो नङा होमबा लकडाउननि गेजेरजों आरो बे COVID-19नि गेजेरजों बेखायनो दा नैबे लकडाउननि गेजेरजों जायफोर ट्रेन गाखोना फैगासिनो नोंथांमोना माने जानाय लोंनाय सुबिदा होदों होआखै बेखौ नोंथांमोना गाव गावनि थाखाय साबधानै फै आरो मोनफ्रोमबो स्टेशनाव दा जानाय लोंनायनि सुबिदा होदों होननायबो खोनादों आरो जोंबो नै दानि बावैसो टुइटाराव मोननाय नोंथांमोना नैबे जानाय लोंनायनि फारसे भिडिअ होनाय बे जायगानि मुङानो जादों फ्रम गान्दार आगरवाल स्टेशन आरो बिनि एलेका बेयाव बेबायदि माने जानायनि सुबिदा होदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय पीछे हटो पीछे हटिए पीछे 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 कोई भी यात्री गाड़ी से नीचे ना उतरे कोई भी यात्री गाड़ी से नीचे ना उतरे सभी को खाना व पानी निःशुल्क दिया जाएगा खाना व पानी निःशुल्क बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव बेबायदि माने आरो जानाय होदों स्टेशन होमब्लाबो सरकारनि होनाय खिन्थु अननायजों होदों थिगानो जानाय लोंनाय थिगानो अननाय होदों खिन्थु नोंथाङा गावनि लाइफखौ सेभ खालामनांगोन आरो गावनि जिउखौ रैखा खालामनांगोन जानाय लुगैनायजों बेनिबो मोनसे प्रब्लेम जायाबाबो नोंथाङा थैनो हागौ जाथारनांगौआ जोंनि बायद' आरो बेबायदिनो जे दाबायाव ज' गाखोना फैदों आरो बे ज' गाखोना फैनाय दाबायाव आरो बेबायदि जानाय होदों जाय बिथांमोननि सायाव नोंसोरनि आखाइ रानना होलायनाय जायो बेफोराव माने साबधानै फैबानो जाबाय आरो हायोबा नोंथाङा जि जायगानिफ्राय नोंथाङा फैखादों बे जायगानिफ्रायनो हय सिरा हय थालिर बा थालिर गैयाबा सिराखौनो ला आरो बुट बेफोरखौ लानानै नोंथांमोना बेफोरबायदि मा सुबिदाजों नोंथाङा न'सिम फैनो हायो खिन्थु बेफोरबायदि जानाय होनायफोरनि फारसेयावबो गिनो गोनां माने साबधानै फै नोंथांमोननि सायाव दिनै बेखौनो आं जानाय लोंनायनि माबा बिदि होनायखौ नुनानै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ होनाय जादों माने सांग्राङै फै आरो गावनि लाइफखौबो बासायनो नाजा आरो जोंनि आसामावबो बारानिफ्राय बारायगासिनो आङो लास्ट सेटारडे खालि बा एबा सुनिबार खालि नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैगोन बिदिनो आं सप्तायाव मोनसे आपडेट होगोन नोंथांमोननि थाखाय एसेनोसै गोजोन्थों